आब'नि चेनेलखौ साबस्क्राइब बेजों लोगोसे जाय जाय बिथांमोना Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. तो लोगोफोर दा रेडी जाबाय थांनो कोचुगावआव. दिनै तारमाने कोचुगावआव जोंनि सिजौ मुभिनि स्क्रिनिं दङ. तो डाइरेक्टर सिनेमाटोग्राफार बिथांमोनाबो फैगासिनो दङ. तो नायनोसै रायजो राजाफोरखौ एसे लोगो हमना फैनोसै. तो नोंथांमोना दिनै भिडिअखौबो नायलांबाय थादो. ओमफ्राय दिनै आं नै गांसे दख'नाखौ गानदों. पुराना दिनैनि दख'नाया गोदान नङा. आगोलावबो नुनो हागौ नोंथांमोना ब्लगफोराव. ओमफ्राय खानायखौ बिदि खाथुमना लाबाय. बिराद गरम दिनै. दाखालि हगारना लानानै बिराद गरम मोन्दोंमोन. स' दिनै खाथुमना लाबाय. थ' बिदिनोसै. थुदो बिदिब्ला आंजों नोंथांमोनाबो देखायनो आं नोंथांमोननो जेसे हागौ देखायनो नाजागोन बे भिडिअ. थ' अन्नानै भिडिअखौ नायलांबाय थादो. तो लोगोफोर जों दा दङ हाइवेआव कारिगावनि हाइवेआव सफैबाय. ओमफ्राय जोंना तारमाने डाइरेक्टर सिनेमाटोग्राफार बिसोर माने टिमा गुवाहाटीनिफ्राय फैगासिनो दं. सफैथ'वाखै. स' दसे नेगासिनो दं. ओमफ्रायनो आंजों दङ दिनै बिजु. ओमफ्राय मिस्टारा बैथिं रायलायगासिनो दङ. कमिटिनिफ्राय फैदों जोंखौ लांनो. थ' आं लासैनो देखायनोसै नोंथांमोननो. फैदो. ओमफ्राय जों लामा आन्दायनो हागौ. ओंखायनो नै बिथाङा फैदों कमिटिनिफ्राय जोंखौ लांनो थाखाय. ओमफ्राय मिस्टाराथ' बिथिं पुरा बिजि फनावनो कमिटिनि मेम्बारजोंनो रायलायबाय थादों. ओमफ्राय बिथिं बिजु. ओमफ्राय नेबाय थानानै लोगोफोर नायसाय अखाफोरखौ तारमाने आं नायनायाव बिदि नुबाय आरोना. ओमफ्राय गोसोम जोमैया जेन एकदम अखाफोरखौ मन'नो फैगासिनो दं बिदि टाइपनि नुदों आरो. ओमफ्राय नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरसाय माबायदि नुदों. आं तारमाने एसे इन्टारेस्टिं मोननानै बेखौ खेबना लाबाय आरोना. तो लोगोफोरनि बिथांमोना सफैबाय. ओमफ्राय ड्राइभिं सिटआव थानाया बिथाङा जाबाय बिशाल पिसलिहा, जोंना फिल्मनि डाइरेक्टर राइटार. ओमफ्राय बिथाङा जाबाय ध्रुबज्योति पाटगिरि, मिउजिक डाइरेक्टर. नै बिथाङा जाबाय आशुतोष काश्यप, सिनेमाटोग्राफार. ओमफ्राय बिथाङा जाबाय स्पन्दन, बिसोरजों लोगोसे फैफानाय. तो दा थांसै जोङो हाइवेनिफ्राय कोचुगाव. स' नायनोसै सोर सोरखौ लोगो मोनो ना माबायदि जायो मोनसिगोन माबायदि मा जायो. औ दे. लोगोफोर जों दा थांबाय थानाय लामाजोंनो तारमाने रायमना नेशनेल पार्कखौ मोनहैनो हायो आरोना. थ' मालाबा जों फैगोन रायमना नेशनेल पार्क नायनो. ओमफ्राय दा जोंखौ तारमाने न'खरसेयाव लाबोदों आरोना. जोंखौ बेयावनो दसे जिरायनो होदों. थ' मानसिफोरखौ कमिटिनि मेम्बार्सफोरखौ इयाव लोगो मोनबाय. थ' बयजोंबो सिनायथि लागासिनो दङ. सफैबाय माने जों सफैबाय कोचुगावनि पल'धाब्रि. ओमफ्राय नानिया कमेन्ट होदोंमोन. जोंखौ सोंदोंमोन ना फैगोन ना फैया. लोगो मोननानै मोजां मोनबाय. आंना मोनसे चेनेल दङ. बिनानावबो मोनसे चेनेल दङ. प्लिज खोन्थाना हो नामखौ. आंना सुगुन ब्लग होनो. सुगुन ब्लग ना. लिंकखौ हो डिसक्रिपसनाव शेयार खालामनो हागोन. थ' नोंथांमोना प्लिज बे नानिनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो. सापर्ट खालामदो. सापर्ट खालामबानो जाबाय एसे. बाजैजों भिडिअ लानि बाजै माने भिडिअल' नायबाय थानाय जायोमोन. ओमफ्राय दिनै लाइभआवहाय लोगो मोनबाय बाजैखौहाय. आंबो बिराद मोजां मोनदों फैनानै. आंनि चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामनो थिनदो. मा नामनि चेनेल? आबुल नार्जारी अफिसियेल. आबुल नार्जारी अफिसियेल चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो. ओमफ्राय जाय जाय आंनि ब्लगखौ नायबाय थादो बे फंबायनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम. ओमफ्राय आंखौ लिंकखौ हो. आं डिसक्रिपसन बक्सआव होगोन. शेयार खालामना होगोन. लोगो मोननानै मोजां मोनबाय. आंबो आं ग्रुपआव एसे एदाव हरनोसै लोगोफोरखौ थाब फैनायनि सफैबाय नै होननानै. दे होनोसै ना मा जागोन आं सोमोदोआव. मादै जागोन. मादैखौनो होनोसै. बिथांमोना बेयाव दङ. मोजां मोनबाय. मा नाम नानि? हाइजिना सोनो. हाइजिना. औ हाइजिना. अके.
तो बिथांमोना जिरायनानै दङ बहुत गोजान लामा ड्राइभ खालामना फैदों नालाय स' दसे रेस्ट लानो होग्रोबाय लोगोफोर नै साहा एकदम बिराद गोथाव नुदों साहाखौ गाइखेर साहानोथ' बिराद मोजां मोनो थेंक इउ गाइखेर साहानि थाखाय लोंना लानोसै फार्स्टआव गोथाव जादों साया गाइखेर साया बिथिं बेबी जिस्की जा क्यूट हेलो होनो हो नोंखौ लांनो लुगैबाय आं न'आव थांनो क्यूट नोङो दादा बाय बाय ओमफ्राय लोगोफोर नै बिथिंबो पुरा ब्लग लागासिनो दङ फंबायमोना थ' बयनिबो चेनेलनि लिंकफोरखौ आं डिसक्रिप्शन बक्सआव होखागोन नोंथांमोना अननानै बयखौबो सापर्ट खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय दा जों फैबाय जेराव माने बे सिनेमाखौ देखायनाय जागोन एसे खाथियावनोमोन ओमफ्राय बेयाव पुरा माने प्रग्राम जागासिनो दं आरोना नानिमोना बिथिं मोसागासिनो दं ओमफ्राय नानिमोना जा मोजां मोसादों गुवाहाटी सारिलि बे मेथाइखौनो आरो ओमफ्राय कपिराइटनि थाखायथ' आं मेथाइखौ होनो हाला नाथाय इदिनो नायदो आरोना फैदोंमोन जोङो दान्दिसेनि उनावहायनो सिनेमाखौ दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ दा जोंहा खुब मोजां मोनसे बिराद मोजां खाफाल गोनां सावथुनजों लोगोसे गावनि मेगनजोंनो सार ओम प्रकाश केरकाटारिखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खालामनाय जाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय बयबो आखाइखौ रायजोफोर बिथाङानो जाहैबाय बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर ओम प्रकाश केरकाटारि गोजोननाय थाबाय सार आरो बेजों आखाइ खमनानै हो बिथाङानो जाहैबाय डाइरेक्टर फिल्मा ओरैनो जाया सासे मोजां डाइरेक्टर थायाब्ला फिल्मा मोजां आबुं महर मोना दा बिथाङानो जाहैबाय डाइरेक्टर जोंना बिशाल पि सालिया धन्यबाद बर' सावथुन मुलुगनिनो केमेरामेन एबा डिअपि आशुतोष कैशव सारको निजे चिनाकी दिবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছো আৰু এখন আৰণাৰে আদৰিবৰ কাৰণে জনালো ধন্যবাদ पाटगिरि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजोंहाय बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय आं थागामपुराव बेयाव फैनानै बिराद मोजां मोनबाय कसुगावनि थागामपुर ओमफ्राय अनेक जायगायावनो आं बे मुभिखौ दा जों साननैयाव बेयाव सनितपुरनि जथुमपुराव थांदों बेयावबो अनेक आं अननाय मोनदों आरो एक्चुअली बे जायगायाव साननैसो आवगायनो जानो गोनांमोन माने आं खोनानायाव अखानि थाखायनो रायजोफोरा सिजौ मुभिखौ नायनो मोनासै दाथ' आरो उफाय गैला मा बुंनो बे बोथोरनिसो खोथा जाहैबाय बेनिखायनो कमिटिया बेजों लोगोसे जाय बिथांमोना टिकेटखौ लायाखै सफैनानै दङ बिथांमोनखौहाय खोला थानाय टिकेट काउन्टारावहाय गावनि टिकेटखौ लानो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय लोगोफोर बेकग्राउन्डआव एसे माने हाल्लामोन आरोना माने दावराव दावसिमोन माने एनाउन्समेन्ट खालामगासिनो दंमोन स' आं दा भइस अभारखौनो होनोसै ओमफ्राय नै बिथिं फंबायमोन बिनानावमोन फैदों आंखौ लोगो हमनो थाखाय ओमफ्राय एसे सेल्फि सेसन जागासिनो दं आरोना बयजोंबो आं थारमाने बिथिंसो नायनो बिथिंसो नायनो जादों ओमफ्राय माने इमान मोजां मोनदोंना बिनानावमोना जे फैनानै आंजों ओरै फट' लाफैदों ओमफ्राय लोगोसे आंखौ लोगो हमनो फैदों होननानै मिथिनानै स' थेंक इउ स' माच गासैनिसिमबो जायखौ आं दिनै लोगो मोनबाय मोजाङैथ' बारा गोबाव रायदावनो हायासै रावजोंबो खिन्थु मालाबा थांबा प्लिज आरोबाव फै मोजाङै रायज्लायगोन सिनायथिफोरखौ मोजाङै लानो हायासै नामफोरखौबो आं सोंनो हायासै ओमफ्राय आं निमाहा बिबाय अब्लाबो माने गासैखौबो आं लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों ओरैबायदि अनसायदोंना नोंथांमोना आं मा होनो आंहा माने थेंक इउ होनबाथ' बे सोदोबा बिराद फिसाथार ओमफ्राय आसा खालामो बिदिनो इयुनावबो माने अनबाय थागोन होननानै ओमफ्राय नोंथांमोना आंनि ब्लगफोरखौ नायो होनदोंखाय आं जोबोद मोजां मोनदों आरोना ओमफ्राय माने मटिभेसन मोनो आरोना आरो ब्लग बानायबाय थानो ओमफ्राय जेसे हागोन आं नाजाबाय थागोन बानायनो थाखाय बारा मोजांथ' आंना जाया अब्लाबो ट्राइ खालामो आरोना ओमफ्राय रेगुलारबो होनो हाया
स्कुल थानायखाय ओमफ्राय शिबमजोंबो आं एसे बिजि थायो आसा खालामो नोंथांमोना बे खोथाखौ बुजिगोन लोगोफोर नै नानिमोन फैदों सेलफि लानो नै बिथिं बिराद मोजां मोनदों बाव फैनानै जानाय नङा ओमफ्राय नै बिथिं फंबायमोना पुरा बिजि आरोना बिथांमोनानो दङ कमिटियाव ओमफ्राय पुरा मेनेज खालामगासिनो क्राउडखौ ओमफ्राय नै वाकि टकिबो नुदों बिथांमोननि आखायाव बिराद मोजाङै मेनेज खालामदों गासिबो मेंजोबदोंबो दाखालिबो अखा हानानै माने केन्सेल जाबाय आरो फटाफट दिनै सानसेयावनो आरो एरेन्ज खालामदों स' मानिनांगोन बिथांमोनखौबो हाय खालामना होदो खनसे लोगोफोर बिथाङा गामिनिनो ओमफ्राय माबायदि रेसपन्सफोरा एसे खोन्थाना होदो बियो जोंनि कोचुगाव एरिया कोचुगावनि साहा थानाय मोनसे पल'दाबि होननाय गामि बेयाव दिनै फार्स्ट टाइम सिजौ फिल्म लाबोदों दा बहुद रायजो राजाया मोजां मोननानै नायनो फैदों ओरै सिङाव मानसि हाबबायानो दा जागायबायानो फिल्माबो थेंक इउ ओमफ्राय नै बिथिं सानै फंबायखौ लोगो मोनबाय ओमफ्राय बिथांमोना पुरा माने गसाइगावनिफ्राय फैदों नायनो इमान गोजान लामा फैदों जे ओंखायनो बिराद मोजां मोनदों आरो खालामगोन नोङो नों खालामदो आंना साबसक्राइबार बारायसिगोन नोंनि थाखाय साबसक्राइब खालामना होन साबसक्राइब खालामलाय दे ओमफ्राय नै बिथिं सासे गथ' ओरैबायदि किउट बेबि जिस्कि ओमफ्राय बे थारमाने आंनिफ्राय मबाइलखौ सेना लाबाय आरोना गावसो माने ब्लग खालामसिगोन आरोना पुरा मबाइलखौनो होला आंनो सेना लानानै जा किउट ओमफ्राय नै आरोबाव सासे बेबि बिराद किउटथार इसोरखौ नुनानै आं शिबमखौसो गोसोखांबाय बेखौ बिबैजों दोनबोदों उफाय गैया हर जागोन नालाय ओमफ्राय लोगोफोरजों हाबबाय सासे माने जेराव प्रजेक्टरा दङ आरोना जेराव बे फिल्मखौ देखायनाय जागोन ओमफ्राय जायगाखौ बिराद गिदिर गुवार बानायदों जोबोद माने मोजांथार आरोना केपासिटिया ओमफ्राय जोबोद मानसिफोरबो जादों रायजो राजाफोरा नै बिथिं जिरायनानै दङ ओमफ्राय बिथिं प्रजेक्टराव दा मुभिखौ लागायनो रेडि खालामबाय आरोना फंनैसो बुंनानै थांगोन सानदों रायजोफोर दहाय बुंनाय बादि जोंनि बे मुभिया एकदम मस्लादार मोसानाय बा बेयाव खुनु गान बा मोसानाय बे माबाया गैया बेखौ जों रियेलिटिनि गोजौआवसो बे फिल्मखौ बानायदों दहाय बुंनाय बादि 1958नि आवगायाव जे जाथाय जादों बेखौसो बेयाव नुनो मोनगोन रायजोफोर थ' लोगोफोर जों थारमाने मुभिया स्टार्ट जानायनि सिगांनो ओंखारबोबाय मानोना माने गेजेराव ओंखारबा रायजो राजाफ्रा डिस्टार्ब मोनगोन लोगोसे आंनि मिस्टाराथ' अलरेडि खोन्थाखाबाय जे थारमाने बे मुभिया जेबो मसाला टाइपनि मुभि नङा आरोना इमान एन्टारटेनिं नङा मानोना बेयाव जेबो गान गैया मेथाइ गैया बिदि ओमफ्राय लोगोसे बे थारमाने मोनसे जाय जाथाय जादोंमोन 1958नि जेराव बेनि सायावनो बेस खालामनानै सासे गथ'नि सायावसो बानायनाय जादों आरो लोगोसे नाइट सिनफोरा बांसिन दङ बे मुभियाव थ' सोरबा एसे खोमसि मोननो हागौ ओमफ्राय आं आगोलावबो जेब्ला मुभिखौ रिलिज होआखैमोन आं होनखादोंमोन जे मुभिखौ जुदि नायनो गोसोबा हलावसो एक्चुएल एक्सपिरियेन्सखौ मोनगोन मानोना पर्दाफोराव बा लेपटपनि क्वालिटिफोरा जुदि एसे ल' जायोबा माने बे मुभिनि माने मा होनो एक्चुएल फिलखौ मोना पर्दाफोराव एक्चुअलि मोजाङै देखायनो हाया एसेबाबो क्वालिटिया डाउन जाहैयो थ' हलनि फिलिंआ आलादा जायो स' आं खावलायगोन जाय नोंथांमोना हलनि खाथियाव माने 16 सेप्टेम्बरावथ' अलरेडि बे हलाव रिलिज होनाय जागोन स' नोंथांमोनखौ आं खावलायगोन प्लिज हागौबा हलाव खेबसे नायदो मुभिखौ ओमफ्राय जायथ' माने हलनि एक्सेस गैया उफाय गैया पर्दायावनो नायनांगोन
ओमफ्राय बे मुभिया बारा गोलाव नंखाया 1 hour 45 minutes मुभि आरोना मानोना बारा गोलाव जाबा जिहेतु गान जान गैया बरिं जानो हागौ रायजो राजाफोरा बेनिखायनो बेखौ एसे शर्टखौनो लाखिनाय जादों 1 hour 45 minutes नि गासैबो मुभिया थ' नायबानो जाबाय नायबा मिथिगोन नानि मा नाम Risila Basumatary. अके लोगोफोर साबस्क्राइबारफोरखौ मोनबाय बिराद मोजां मोनो जोङो दा फैबाय ओंखाम जानो थारमाने मुभिखौ अलरेडि देखायगासिनो दा ओमफ्राय जों नायासै जों दसेल' थानानै फैबाय ओमफ्राय बेयाव जोंनो थाखाय माने जोंनि थाखाय ओंखामनि बेबस्था खालामदों आरोना थ' ओंखाम जानानै जों दिनै बेनिफ्राय थांसै ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय बेयाव फैनानै ओमफ्राय नोंथांमोनखौबो खावलायो रायमना एकदम खाथियावनो थ' रायमना नेसनेल पार्कखौबो नायनो फै ओमफ्राय आंबो उनाव देनां माने जेब्ला सोलाबो रायमना नेसनेल पार्कखौ नायनो फैगोन होनब्ला आरोबाव लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय दिनै जायखौ लोगो मोनासै दे बिदिब्ला लोगोफोर जों जाग्रोनोसै ओमफ्राय सिजौ टीमनि जानानै माने गासिबो मेम्बार्सफोरनि जानानै आं माने दिनैनि कमिटिनिसिम माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बाहरबाय ओरैबायदि माने मोजां रिसेपसन होनायनि थाखाय जोंखौ माने बिराद गोथाव मोनजाबाय जोङो लोगोसे गासैबो माने रायजो राजा माने कचुगावनि रायजो राजाफोर नोंथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर आरो आंनि सिबिनायखौ बाहरबाय एसेबां अननाय होनायनि थाखाय दिनै जोंखौ लोगोसे स्पेशली थैंक इउ टू all my subscriber दिनै जाय आंखौ लोगो हमनो फैबाय to love you all आसा खालामो नोंथांमोना बिदिनो अनबाय थागोन थ' बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबनोसै नै जों थांनो ओंखारबाय थ' जाय दिनै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बाहरबाय आसा खालामो बिदिनो अनबाय थागोन थ' लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव till then take care bye bye